प्राइमारिनि जे बलामजरा गामि बे संकस दैजों थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव लोमसाव जानानै गोबां सिलिंखार जालांबाय। दा जोङो बेयाव नायफैनानै जे हालोदखौ नुलांदों दिनै जोङो बिथांमोननो रेशन होफैदों माइरं दालि आरो थाव गोथां संख्रि। खुरखा खासिगोन बे दालाङा थांखासिगोन एसे थाबैनो बेबस्था खालामाबा। खुलुमबाय रायजोफोर, दिनैहाय गसाइगाव BPF हान्जाया गुबुन गुबुन जायगायाव दैबानाजों आलाय सिलाय जानाय न'खरफोरनो रेशन राननानै होनाय बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङावहाय लानानै फैनाय जाबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांनो हागोन। लोगोसे मथामबिल बाजारनि साखाथियावनो थानाय गंसे ब्रिज, मथामबिल बाजारनिफ्राय अमब्रिपुर सारियालिसिम थांनाय जे लामा, मेन लामानि जे ब्रिज, बे ब्रिजआ बायनो थांगासिनो दङ। दा बे भिडिअखौबो आं नोंथांमोननो एसे खोन्थानो नागिरदों, नोंथांमोनहा नायलांनो हागोन। लोगोसे थाबैनो बे ब्रिजखौहाय दायथ' लायाबा बे ब्रिजआ बायलांनो हागौ थाबैनो। बेनिखायनो बायनायनि सिगांनो जुदि सरकारा थाब नोजोर होयोब्ला बे ब्रिजआ मोजां जानो हागौ आरो रायजो राजानि थाखायबो जोबोर मोजां जागोन होननानै आं सानो। थ' लोगोफोर, गसाइगाव BPF हान्जाया माखासे थांनाय समावहाय जे दैबाना जादोंमोन बलामजरा गामियाव आरो बे ओनसोलावहाय, दा बेखौहाय नोजोर होनानै गोबां बेबायदिनो रायजो राजाफोरनो माइरं दालि थाव बायदि रोखोम रेशन राननानै होनायखौ जोङो नुनो मोनदों। बेनिखायनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन आरो। सलरपारा पिकनिक स्पटआवहाय जोङो माखासे बुलाय सोलाय जानायखौ नुनो मोनदों। दा बे बुलाय सोलाया मा खारननि थाखाय जादों बेखौ जोङो मिथिजोबाब्लाबो जे भिडिअआवहाय नुबाय हिसाबै लोगोफोर गोबाङानो नुखाबाय, गोबाङानो मिथिखाबाय बे भिडिअनि गेजेरजों बेवहाय माबायदि बुलाय सोलाय जादों। दा बेखौ आंनि चेनेलनि थ्रुयैबो आं नोंथांमोननि सिगाङाव एसे लानानै फैबाय। थ' नोंथांमोनहा नायलांनो हागोन आरो। गिलु फालु अखा, ओमफ्राय अखानि गेजेरजों नै मथामबिल बाजार खाथिनि ब्रिजआ नै खुख्लंबाय। मथामबिल बाजारनि ब्रिज बियो, माने मथामबिल बाजारनिफ्राय दुमबाजार, अक्सिगुरि, राङापारा थांनाय लामा आरो बेयो। बे ब्रिजआ ओरै खुख्लंनानै दङ नै, खखालागि दै बेनो, ओमफ्राय ओरै लामाया खुरखाबाय हनै। ओरै बै लामाया खुरखागासिनो दङ हनै, खुख्लंबाय नै। ओरै खुरलांगासिनो दङ नै, लामाया बायलांनायनि लामायाव फैबाय, ओरै बायलांसिगोन। ओरै खुरखाजोबबावबाय नामा? गोदान गोदान खुरखागासिनो दं ओरैहाय। बे दालाङानो ने, ओमफ्राय बे मथामबिल बाजार जाबाय। बे मथामबिल बाजारावहाय ओरैहाय बिनि साखाथियावनो नै बे ब्रिजआ, दा बै ब्रिजआनो खुख्लंगासिनो दङ। ओमफ्राय ओरैहाय बेयो गामिनि लामा जाहैबाय, ओमफ्राय बे खुरखागासिनो दङ नै। बे जाहैबाय दैया जाबाय खखालागि दै आरो बेयो। खखालागि दै बियो।
बेनो नै बेखौ थाब बेबस्था खालामाबाथ' खुरखाखासिगोन बेयो दालाङा थांखासिगोन एसे थाबैनो बेबस्था खालामाबा नंगौ दिनै जोङो जमदुवार ब्लक BPF जानानै जोंनि बे जमदुवार ब्लकनि आन्दारावनो थानाय बालागाव प्राइमारिनि जे बलामजरा गामि बेयो संकस दैजों थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव लोमसाव जानानै गोबां सिलिंखार जालांबाय दा जोङो बेयाव नायफैनानै जे हालोदखौ नुलांदों दिनै जोङो बिथांमोननो रेसन होफैदों माइरं दालि आरो थाव गोथां संख्रि दा बेखिनिखौनो जोङो रायजो राजाफोरनो गथायफैदों बर्तमानावहाय UPPL सरकारखौ नोंथांमोना मा बुंनो सानगोन बे दैबानाजों लोमसावना थानाय समाव जोङो सरकार दानि सोलिबाय थानाय जे BJP UPPL सरकार बिथांमोनखौ खावलायो जे दैबाना खुरखानायखौ मा रोखोम बान्दो आरो माथावरि होयोबा होबथानो हायो बा जेनाखि दै लोमजानाय रायजो राजाफोर बिथांमोनजों जेन' बिथांमोना नुजाफैनानै बिथांमोननि अभाब अभियोगखौ बुजिनानै जे बिथांमोननो सुफुंनानै होयो बेखिनिखौ आं बिथांमोननि सायाव खावलायनाय थाबाय दिनै बे बलामजरा गामियाव जे थांलाय फैलायनि राहा लामा दङमोन बे लामायाबो दिनै बायस'लांजोबबाय गायफ्लंलांजोबबाय जे बेफोरखौबो नोजोर होनानै बिथांमोना जेन' रायजो राजानि सुबिदा बायदियै लामा दालांफोरखौ बानायनानै होफिनो जेन' बिथांमोना थांलाय फैलाय सुबिदा जायो दिनै सोरबा डिलिभारि जानाय सोरबा लोमजानाय साजानाय एम्बुलेन्स हाबनो हाला गारि मटर हाबनो हाला बिथांमोना गोबां जाल्लायाव गोलैनानै दङ जे बेफोरखौ जेन'बा सरकाराव थानानै बिथांमोना थाबैनो मावफुंना होयो आं बेखिनिखौ बिथांमोननिसिम खावलायबावो बलामजरा गामियाव दाखालि 6 तारिखआव दैबाना लोमदोंमोन ओमफ्राय मा खहा जादों होननानै बुङो दासिमावहाय दाखालि बारग' 6 तारिखनि दैबानाजोंहाय मेनलि गामियाव थांलाय फैलाय खालामग्रा मेन लामायानो खुरनानै थेर बेथेर खालामजोबबाय आरो बेजों लोगोसे गामिनि रायजो राजा अनेक न' बां लोमजानायावहाय अनेक सारा सास्ति जानांदों न'खरनि मा जिनिसफ्रा खहा जादों होनना बुङो न'खरनि जिनिसफोरनि मादावहाय दाउ अमा बोरमा बेफोरबो गोमालांबाय माखासे दासिमबो दैबाना लोमनानै दं नामा संनाय जानाय थानायफ्रा माबायदि दिनैबो दाखालिनिफ्राय एसे खमसिनब्लाबो दिनैबो लोमदों दाबो बोहैगासिनो दं दैया थानाय जानाय सुबिदा उसुबिदा जादों अनेकानो दा न' लोमजानायखाय ओंखाम संजानो उसुबिदा जानानै दं थानो उसुबिदा जानानै दं बबेबा दोलोनिफ्राय आरो सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनबाय नामा नोंथांमोना दाखालि बारग' 6 तारिख खालि सरकारनिफ्राय एसे बिदिनो जानाय लोंनाय मुवाफोर होनानै माबा होदों साहाय्य होफैदों लोगोसे ओइ दिनखालि होफैनाया माइरं दालि संख्रि थाव गोथां बेफोरानो दिनैबो सोरनिफ्रायबा मोनदों नामा दिनै मोननाया मिथिनायावहाय दा जोंनि हाग्रामा दोलो BPF दोलोनिफ्रायबो मोनबावबाय दिनै मोननायावहाय माइरं दं दालि संख्रि थाव गोथां दैबानाजों खहा जानायनि थाखाय नोंथांमोना मा दुखु फोरमायगोन दैबानाजों खहा जानायनि दुखुआ बेनो दिनैल' नङा बे बारावल' नङा बिदिनो बोसोरफ्रामबो जोङो हाजोनिफ्राय बोहैबोनाय बेबायदि दैबानाजों अनेक रायजो राजा अनेक सारा सास्ति भुगिनांबोदों बेनिखायनो आङो सरकारनिसिम बेखौनो खावलायनो सानदों फैगौ दिनफ्राव सरकारा जाहाथे बे दैखौ होबथानो थाखाय जोंनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय मोनसे बान्दो होनानै जाहाथे जोंखौ मोनसे बे खैफोदनिफ्राय बारग'होयो आं बेखौनो सरकारनिसिम खावलायो दिनै जे BPF दोलोआ नोंथांमोननो माखासे जाग्रा मुवा होफैदों बेनि थाखाय बिथांमोनखौ माबा मोनसे साबायखर होगोन BPF सरकारा रायजो राजाखौ अननानै रायजो राजानि दुखुखौ नुनानै जेनाखि जानाय मुवाफोरजों अनसुंथाइ होफैदों बेनि थाखाय आङो बलामजरा रायजो राजा हया जानानै गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम जोबनो गैयै आङो साबायखरखौ बावबाय आं लाइन खौनो बुंबाय थादोंमोन
Jalan